लोगोफोर बे भिडिअ नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लादों बानेस्वर बसुमतारी बिथांनि सुंद' जिउ जारिमिनखौ नोंथांमोना नायनो गोसो जादोंबा जोबजासिम नायलां बाहाय गासिबो डिटेल्स मोनजोबलाबाबो शर्टलि बेखेवनानै होनो आखायाव लानाय जादों। बानेस्वर बसुमतारी बिथां जाय बिथाङा एबसुनि फाउन्डारमोन आरो फाउन्डार प्रेसिडेन्टमोन गायसनगिरि प्रेसिडेन्टमोन बेनि सोमोन्दै नोंथांमोना दा बाहाय मिथिलांजोबनो हानाय जागोन आरो माबेबा बिथिङा गोरोबाखैब्ला नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरनो हानाय जागोन जाहाथे नायगिरि बिथांमोनहा कमेन्ट्सनि गेजेरजों मिथिना लानो हानाय जायो। अब्ला फैदो गोबाव खालामाजासे नायलांनोसै। बानेस्वर बसुमतारी बिथाङा सासे समाज सिबियारि आरो बर' हारिनि सासे लिडारबो बुंनो हायो जों बिथांखौ। बिथाङा ट्राइबेल हारिनि बर' सुबुं आसामनिफ्राय जोंनि आसामनिनो बयबो मिथिखागौ अब्लाबो बेखौ बुंनाय जादों जाहाथे जारिमिन हिसाबै थालाङो। बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनगोन बिथाङा जोनोम मोनदोंमोन 1942 नभेम्बर 1 थारिखआव। जायगाया जाहैबाय कख्लाबारि बाक्सा दानि बाक्सा बै समाव जुदामोन। बेनिफ्राय बिमानि मुङा जादों गाबख' बसुमतारी आरो बिफानि मुङा जादों लदराम बसुमतारी। बिथांनि सोमोन्दै जों बेखौ मिथिनो मोनबाय। बेनिफ्राय नुनो मोनगोन बिथाङा मा मावना जायोमोन। बिथाङा जाहैबाय सासे कख्लाबारि हाइ स्कुलनि फोरोंगिरि हिसाबै खामानि मावलांदोंमोन जिउ जोबजासिम रिटायार जाजासिम। बे जाहैबाय 1970 जयेन जानानै 2000 बिथाङा रिटायार जादों कख्लाबारि हाइ स्कुलनियाव। बेनिफ्राय नुनो मोनगोन बिनि समाजारि खामानि मावनाय ससियेल एक्टिभिटियाव जों नुनो मोनदों फाउन्डार प्रेसिडेन्ट अफ एबसु सिन्स 65 to 1972 माने बर' हारिसा आफाद एबसु अल बड' स्टुडेन्टस इउनियन दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आरो आफादगिरि हिसाबै बिबान रुजुदोंमोन 1969 1972 मायथाइसिम। आरो बेनि लोगोसे बिथाङा दुलाराय बाथौ गौथुम जायखौ अल बाथौ महासभा बुंनाय जादों बेयाव गायसनगिरि सेक्रेटारि हिसाबै बिबान लादोंमोन 1992 1998 मायथाइसिम। बेनिफ्राय एसिस्टेन्ट सेक्रेटारि बजालि ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननि एसिस्टेन्ट सेक्रेटारि बिबान मोनदों 1961 आरो एगजिकिउटिभ मेम्बार अफ PTCA बेयाव PTCAनि एगजिकिउटिभ मेम्बारबो जादों 1968 मायथाइयाव। PTCA जाहैबाय प्लेन्स ट्राइबेल काउन्सिल अफ आसाम बेनिफ्राय मेम्बार जादों ससियेल वेलफेयार बर्ड बरपेटायाव 1974 77सिम। बेनिफ्राय लाइफ मेम्बार जादों बड' राइटार्स एकाडेमिनि थैजासिम 1985 मायथाइसिम सोलायनो रोङै मेम्बार जानानै थादों बर' राइटार एकाडेमिनि। बेनिफ्राय फाउन्डार प्रेसिडेन्ट जादों गायसनगिरि आरो प्रेसिडेन्ट कख्लाबारि ट्राइबेल रेस्ट हाउसनि 1986 96सिम बिबान रुजुनदों। बेनिफ्राय मेम्बार अफ गभार्निं बडि केसि कलेजनि मेम्बार जादों गभार्निं बडिनि बेयाव 1992 2004सिम जादों। बेनिफ्राय स्पिकार जादों बुंथिगिरि बिबान लादों अल बाथौ महासभानि 97 2007सिम। बेनिफ्राय फाउन्डार प्रेसिडेन्ट गायसनगिरि प्रेसिडेन्ट आरो बबेनि पेन्सनार अफ रिटायार्ड टिचार जालानि पेन्सन मोनग्रा रिटायार्ड टिचार्सफोरनि फाउन्डार जानानै फैदों 2003 आरो 2009सिम। बेनिफ्राय दङ प्रेसिडेन्ट बिबान मोनदों SMCनि बबेनि केसि हाइ स्कुलनि 2004 6सिम। बेनिफ्राय मेम्बार गभार्निं बडिनि मेम्बार जानानै फैदों BB किसान कलेज बेयाव 2006 2009सिम बिबान रुजुनानै थांदों। बेनिफ्राय कन्ट्रिबिउसन बिहोमा होनाय जोंनो मा बिहोमा होलांखो बिजाब महरै लिरलांदों डिमापुर बे खन्थाइ बिजाब। बेनिफ्राय नैथियाव लिरदों असमिया रावजों आफुनि जानिबा नुखुजिने 1968 बे जाहैबाय सावरायनाय बिजाब। बेनिफ्राय नैबे जागनि बान बे फावथाय 1977 बर'जों लिरनाय। दंबावो अननाय
सुंद' सल' जारिमिननि फुंखा 1994, अननाया 1985 बे बिजाबमोन जारिमिन बिजाब। नैबे जाहैबाय सुंद' सल' बिजाब। दा रास्ताब ग्रह बे 1985 बे इदित सुजुनाय सबिनुरमोन बियो सुजुनाय। बेनिफ्राय दङ बिथाङा बान्था मोननाय अनार एन्ड एवार्ड बान्था मोनदों सेन्सास अफ इन्डिया एवार्ड प्रेसिडेन्ट अफ इन्डियानिफ्राय। बेनिफ्राय दङ लिटारेरि पेन्सन मोनदों 2007 थैजासिम। दंबावो थामथियाव मोनदों प्रमद चन्द्र ब्रह्म थुनलाइयारि बान्था 2012। बेखौ बर'निफ्रायनो होनाय जायो, BTC सरकारनिफ्राय। बेनि सोमोन्दै सिगाङाव मोनसे भिडिअ खालामखांखाबाय। प्रमद चन्द्र ब्रह्म थुनलाइयारि बान्था बेखौ माबोरै होनाय जायो बयबो मिथिखागौ। बेनिफ्राय थैदों 2017 मायथाइनि 8 डिसेम्बराव। बिथाङा मोननै बेराम जाजानानै थैदों। दुखुनि बाथ्रा, डायमेनशिया आरो डायबेटिक्स बेराम मोननैयाव गोग्लैनानै 2017 मायथाइनि 8 डिसेम्बर खालि बिथाङा थैनानै थांनांबाय। अब्ला बिथां गेदेमा बर'नि सासे स्पिरिचुवेल लिडार बिथां गेदेमा बानेस्वर बसुमतारीनि सोमोन्दै नोंथांमोनहा मिथिबाय। बिनि सायाव नोंथांमोनहा माबायदि मोनखो भिडिअनि सायाव कमेन्ट्स फोरमायहर। भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालाम, हायोबा शेयार खालाम आरो नोंथांमोनहा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम, जाहाथे बेबायदि गोदान गोदान बर'नि नांगौ बाथ्राफोरखौ नोंथांमोनहा मिथिनो हायो। बिनि थाखाय अब्ला लोगोफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय हाजासे साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै।